गोबां बर' बिजोंनि फोरोंगिरिफ्रा एसामिसाव हाबना दङ आरो हिन्दी मिडियामाव हाबना दङ। बेखौ जों लाबोफिनगोन बावैनो। जोंहा इतिमध्य लिस्टफ्रा जाखाजोब्बाय। फरायसालिनि जेंना थाहैबाय, बिजोंनि जेंना थाहैबाय, जोंनि फोरोंगिरिफोरनि जेंना थाहैबाय, जोंनि बिजाबनि जेंना थाहैबाय, गोबां जेंना जोंहा दङ। जे इजे सेन्टाराव बिथांमोना फोरोंगिरि होनायनि बाथ्रा, नाथाय दिनैसिमबो हराखै। जों बिनि सायावबो बावैनो जों सावरायफिनगोन। समस्या थानायखायनो जोंहा सावरायनांगौबो गोनांथि दं आरो बिनि सायाव सावरायनायजों लोगोसे जोङो बेखौ माबोरैहाय फोजोबनो हागोन बेनि सायाव सानलायनानै मावनांगौनि माखासे दायित्व जोंहा थाहैबाय। थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों आं बे समावहाय जे बेलसिरि हालामनि सिङाव थानाय सनितपुर जिल्लानि 1 नं सान्तिपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव दिनै सानथामनि जे हाबाफारि बियो गरमारा सान्तिपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो आरो लोगोसे खुंगा 52थि बोसोरसालिया जथुम्मा सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिनि नैथि सानाव सोलोंथाइ आयदानि सायाव मोनसे सावरायमेल लादों आरो बेवहाय बेखेवगिरि महरै बाहागो लाफैनो मोननानै जोबोद खाफाल गोनां होननानै सानदों आरो बेवहाय बेखेवनायजों लोगोसे जोंहा फुंखा सुबुं बिथांमोननि जि माखासे बाथ्रा बेखौ जों दायो आयदानि सायाव बिथांमोना बिबुंथि लाखिदों आरो आं सानो जे जोंनि समस्याथ' गोबां दङ आरो बे समस्या थानायखायनो जोंहा सावरायनांगौबो गोनांथि दं आरो बिनि सायाव सावरायनायजों लोगोसे जोङो बेखौ माबोरैहाय फोजोबनो हागोन बेनि सायाव सानलायनानै मावनांगौनि माखासे दायित्व जोंहा थाहैबाय। बेनिखायनो जोङो बेवहाय बर' थुनलाइ आफादल' नङा, जोंहा दायो दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बेवहाय बाहागो लादों सावरायनायाव आरो बेनि अनगायैबो जोंहा हारिनि गोबां आफादफोर दङ। जोंनि जेंना जेंसिखौ फोजोबनांगौबा माबा मोनसे आफादा हारसिं हाया। नंगौ सोरबाया एसे मैखोम बिबान लानांगोन, दा बेखायनो जोङो बर' थुनलाइ आफादा लादों, बर' फरायसा आफादा लादों। जोंनि जेंनाया जिहेथु फरायसालिनि जेंना थाहैबाय, बिजोंनि जेंना थाहैबाय, जोंनि फोरोंगिरिफोरनि जेंना थाहैबाय, जोंनि बिजाबनि जेंना थाहैबाय, गोबां जेंना जोंहा दङ आरो बेखौ लानानैनो जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जों खामानि मावबाय थायो। जों सानसेबो जिरायाखै। सरकारनो जोङो हानायमानिखौ जों खोन्थादों। सरकारा माखौबा मावदों, माखौबा मावाखै, माखासे जेंनाया सुस्रांजादों, माखासे जेंनाया सुस्रांजायाखै। खिन्थु बर' थुनलाइ आफादा जों जिरायनानै थाया। जोङो हानायमानि खामानिखौ मावबाय थागोन। जोङो थारैनो जोङो नैबे फेब्रुवारि दाननि गेजेराव जोंहा मोनसे हाबाफारि दङ। जोङो थांनाय जानुवारियावनो जोंहा बे जेंनाया जोबनांगौमोन। जों बयबो कनफारेन्सआव बा मेल मिटिंफ्राव खोब मुखुब थानांबाय जोङो। जोंहा बेवहाय जोंनि जेनोखि सेपारेट डाइरेक्टरनि जायनोखि डाइरेक्टरेट अफिस बिथांमोननो जोंहा इतिमध्य कन्टेक्टआव दङ। गोबां बर' बिजोंनि फोरोंगिरिफ्रा एसामिसाव हाबना दङ आरो हिन्दी मिडियामाव हाबना दङ। बेखौ जों लाबोफिनगोन बावैनो। जोंहा इतिमध्य लिस्टफ्रा जाखाजोब्बाय। जों बेखौ बिटिआरनि बाहेराव जायफोर हाबना दङ बेखौ जों बावैनो लाबोफिनगोन। जोंहा बे मोनसे प्रसेसआव फैबाय थादों। थांनाय समाव माखासे इजिएस फरायसालिफोराव जिर' टिचारावनो गुणत्सब जालांबाय माखासे फरायसालिफोराव। दा बियो उनावबो बेबायदिनो जालांबाय थागोन। नोंथाङा जि सोंदों बे सोंनाया थारैनो जोबोद मोजां जादों। सरकारा जोंनो खोथा होदोंमोन जे इजे सेन्टाराव बिथांमोना फोरोंगिरि होनायनि बाथ्रा, नाथाय दिनैसिमबो हराखै। जों बिनि सायावबो बावैनो जों सावरायफिनगोन। जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा जाहाथे जेबो खस्थ' मोननाङा, बिनि थाखाय बर' थुनलाइ आफादा जों सानबाय थायो, जों खामानि मावो आरो जोंखौ अरायसम मदद होयो दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना। बेखायनो बेफोर मैखोम जेंनाफोरखौ जों बोरै हायो थाबैनो सुस्रांनो नाजागोन।